हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ फिन बरायलायबाय आंनि दिनै गोदान भिडिअ लोगोफोर माने दिनै बोथोरा बिराद रमान्टिक दे थान्दा थान्दा अखाबो ज्रि ज्रि हागासिनो ओंखाय मा सानदों आङो दिनै सिनेमेटिक भिडिअ बानायनो नामा होनना बिदि सानदों आरोना बिनि सायावनो जागोन सिनेमेटिक भिडिअनि सायावनो लोगोफोर नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला प्लिज नायलांबानो जाबाय जोबजासिम होमबा स्टार्ट खालामसै भिडिअखौ